नै लोगोफोर जोंहा फिथा जांदों आरोना दिनै माइरं गोसोमनि दिनै आलासिफोरबो फैयोनो ओंखायनोथ' फिथा देबाय आरो जानो जाय फिसालायासो दानो मोजांथार मोनो आरोना आइजों बाबुजों दाबाय आरो आं सावनोसै दायो सावबाय आङो नै जा फिसालाया होथारदो फिथा दानाया मालाय फिथा दानो मोनाबा रागा जोंलायो आरोना इयो दांनो होआबाथाय ओंखायनोथ' बिबैजों दाफाबाय थाबाय मालाय दायो नै लोगोफोर फिथाया जासिगोन आरोना सावनाया जोबसिगोनानो नै सावखांबाय दायो जोङो साहा लोंनोसै आरोना लोगोफोर साहा लोंनोसै दायो नै अलंबारा मालाय जागासिनो दायो नै लोगोफोर जों साहा लोंबाय थाबाय आरोना जि अखा हादोंमोन आरोना जा गोसा खोनाखादों ज्राव ज्राव होननाय माथोखौनो खोनास्राया आरोना लांबाय थादो नोंथांमोना दायो नै जोङो साहाखौ लोंखांबाय मनिसाया नै दाउ बुथारहांदों आलासि फैहांदोंना दिनै न'आव थांसै आं गायलांना थांसैमोन नालाय मा लेथ्रालै इलाय दायो जोङो दुगैनोसै आरोना दैमायाव नोंथांमोना दैमाखौ नायनोबा नायलांबाय थादो दैमायाव दुगैनो थांनि सामथाया इनि
Kali dong apa? Hai, lagi buat gede. Woi, đâu đâu? Pep. Gore ya. Kaki ni. Oh भाई, baru muji baru. Gorai. Dengan ni gorai le. Tụi chơi. Oh भाई. Tụi chơi đá này. Gorai. Utro भाई. जल्दी तो. हो. Bon lại cái ha giờ ai nè. Khi nó bon lại rồi. Gorai le dia. ओ भाई मारो मुझे मारो ओ भाई ओ बिल्कुल भाई हो रहा है आज दिया हो रहा है बिल्कुल भाई ओडी Tụi đi chơi là cái phần đã. Tụi thằng bay nó thằng chơi. Hai. Chào vậy. đuổi thằng ba được rồi Đuổi thằng bay. Ăn của mình xin. Malik Tele thằng bay là cái bờ đó. Đã số bây giờ đào xong xí. Số bây giờ đào không. ai đâu có cái gì vậy Đào vào sau khoa thấy cái啥cái đằng chân. Rồi sao nữa? Mày đừng có xem nè. Không nên chọn. 소변 그 남자. 소변 그 남자. dạ 맞아. đây 맞아 할래? nè 소변이 다 군자 소변. 혼자? 뭐 가능 나니 마바자 집에. 프렘 구티 베르집나. 우리는 건 더비도. đây này 잘 합시다. 어. 좋아요. 조마 라래 얘는. 그래, 이만 같이 나 있는 거. 마트 빌링이 하자 기 속시는 거. 잡아라? 잡아. 응. hả? Ghi sao phải được vậy, ghi sao kìa. Sao đó? Ừ. Ghi sao phải được. Dạ. Lột ra rồi. Ê, nó ghi họ thấy số này cái này hay chứ gì Cái kia. này đã bạn. Sao? Đó. Đi lấy sao không muốn sao? Đi lấy khoan khá. Khabar dekhangi. Đi lấy không bao bao đi lấy giống. Chị mình đi. Nó thằng xuống. Ừ? Đi nó thằng ấy. Thằng Nào. ba tuổi thôi được. Ba về lặng phải ăn được thằng thà. Thằng nè. Hả? Thằng nè. Mà nó. Nó học sinh thằng đấy. Đấy. Thằng thà. Nung ba bu gus kha kwa. Nó ba bu mà. Sumit ke? Gus kan da kha. Agya da na gede. Thôi được. Agya. Rồi. Ada na. Luguto. Luguto. Hả? Luguto. À. Luguto làm phật. Mới thấy. Nó mới thấy. Cái con Nó mới thấy là gần đi nhảy đến này nè. mình sẽ Agya mà mới thấy vậy. Hả? Mà mới thấy vậy là cái gì hả? Con lá. Ô bông mình gần đã. mình sẽ bay cái nữa.
गावसो लांगोन बे आंसो बायनांगोन नोंसो बायगोन आं बायगोन आबै नेगोन नङा लिखिदानो ना फरिखा जासिनो जोबसन थांसै नोङो थिगनो बिथा इमान बुरजा लाबोलायबाय नै बका ora मोनब्रै लाबोलाय साला lakumade udah lakumade ini लांबाय nulang kade जाबाय दा सबायजों दाउ संनायखौ ओरैनो दसे दायो नै आङो बेदरखौ एवनानै लाखाबाय सबायखौ रुनानै दोनखादोंमोन आरोना बेदरखौ एवफ्रामनानै आङो सबायखौ होनानैसै आरो मोननै एवदों आरोना ओरैबो बेदरखौ एवदों आङो अमा बेदर ओरैबो आरो सबायनि बेदरखौ एवफ्रामदों आङो दाउ बेदरखौ अरदाबा मोननै आरो इयावबो ओरैबो संलाय संबाय आङो दायो सबायखौ होबाय आङो रुनानै दोनखादोंमोन आरो दायो होबाय नै औ गोलोमजोबबाय आमाया सबाय ओंख्रि संनानै लाबोना बोरमाया खर' थानांगोन बायदि हा नै मेथाइ जानो होनबाय आबैया मेथाइ इयो दं मोसौखौ मा मेथाइ जागौमोन आं मा मिथिगौ आं बिहरनि मा मेथाइ जानो खोन्था ओइ दियालाय दाख्लै जानाया माबायदियाबा गुवारा गरगरा बुरजा खनहरनि र' होमबा नै ए मैगंखौ न'आव लांसै दिनै न'आव थांसै लोगोफोर मैगं नागिरदों आइया न'आव थांखारबाय दिहिरा जागोनलै बारा लानोबो मैगं खादा गैया गैनायालाय फाथोखौबो जानाय नङालै लांलां बुरा मैगं लांसै नै लोगोफोर मैगं नै मैगं बारिया बेबो अलंबार न'आव थांसै हा थांसै ओंखाम जाला नङा फिथाबो जाबावगोन हा जाया फिथाबो जाला मायो नों लानाया मा mobil stand नंगौ गोथाव जानो जाखो ओंख्रिया जादों ओंखाम जाबाय जाखो अलंबार जागोन थां जायाखै नैयासो बेदरखौल' जानानै ओइ मैगंखौ न'आव लांसै दा